Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव Gr.III Gr.IV नोंथांमोननि PnRDनि वेकेन्सिसनि सायाव आपडेट आरो लोगोसे नोंथांमोननि भेरिफिकेसन डेट फैबावबाय दा लोगोफोर गोदान साख्रि ओंखारबावसिगोन 1000 नि बारा जेराव Gr.IV आरो Gr.III ADRE 2.0 स' नोंथांमोननि मिनिमाम क्लास 8 पास मैक्सिमाम डिग्री पास बिनि सायाव डिसकास खालामगोन आरो PnRDआव मा वेकेन्सि थायो बबेया पोस्टिं जागोन नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैदों जाहाथे नोंथांमोना मिथिगौ आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफोआव जाहाथे गोदान साख्रि फैयोबा स' नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हानाय बायदि NHS फाइनाल रिजाल्ट साडेनलि रिलिज खालामसिगोन डेट एनाउन्स खालामाखै नाथाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा लोगोफोर जों फैबाय PnRDनि अफिशियेल वेबसाइटआव बेनो जाबाय पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बेखौ होनना बुंजायो बेनो जाबाय PnRD होननानै अके बेयाव नोंथांमोना रेगुलार साख्रि मोननो हायो अके Gr.III आरो Gr.IV स' नोंथांमोनाहाय दा Gr.IV होनोबा क्लास 8 पास एन्ड Gr.III होनोबा 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना इलिजिबल जागोन आरो बेयाव मा पस्टआ थायो बेखौबो नोंथांमोना शेयार खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेनो जाबाय पस्टिं जागोन मेक्सिमाम ब्लक अफिसाव एबा डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव PnRDनिफ्राय स' गोबां साख्रि मोननो हायो दा लोगोफोर गोबाव खालामा जोङो भेरिफिकेसन डेटखौ नायगोन माब्ला खालामनांगौ दा बे जाबाय PnRDनिफ्राय फैनाय क्लास 3 क्लास 4 एबा Gr.III Gr.IV दाखालि जायफ्रा ADREआव स' नोंथांमोना साख्रि जाबाय अके स' नोंथांमोनखौ मा खालामगोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन दा बेयाव खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट खालामजागोन स' बेखायनो बेयाव एड्रेस दंखायो कनफारेन्स हलाव नोंथांमोना थांनांगोन बेनो जाबाय गुवाहाटीआव 31 मे दिनै बेनिफ्राय 1 and 2 जुनाव जाबावगोन स' साडेनलि बे नटिसआ रिलिज जादों बेखायनो नोंथांमोना लेट मोनदों जानांगौ नाथाय 1 and 2 जुन होखादों स' नोंथांमोनाहाय थांनो हागोन जेबो खोथा गैया 10:30निफ्राय जागोन 4:30 सिम नोंथांमोना बे समाव थांनानै गावनि अनलाइन एप्लाइ खालामनाय एप्लिकेसनखौ लांनांगोन एडमिट लांनांगोन क्वालिफिकेसननि गासैखौबो लांनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लांनांगोन एन्ड बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट लांनांगोन आइडि प्रुफ लांनांगोन बेनिफ्राय स' नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ लांखाथारनांगोन लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट दङब्ला स' नोंथांमोना लांनांगोन नोंनि पोस्ट वाइसआवहाय एन्ड स्टेन'ग्राफार्सफ्रा गावनि डिप्ल'मा सार्टिफिकेट नोंथांमोना लांनांगोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स एन्ड बेनिफ्राय स' जेब्ला गोदान आपडेट फैयो आं नोंथांमोनजों लाबावगोन दानिया फैदो नोंथांमोना बे PnRDआव माबायदि टाइपनि पोस्ट मोनगोन जों बेखौ डिसकास खालामसै दा Gr.III Gr.IV मोनगोन स' नोंथांमोना ADRE 2.0 गोदान फैगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 1000 प्लास भेकेन्सिस जेराव नोंथांमोना क्लास 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम हागोन स' बे डिपार्टमेन्टआ जाबाय PnRD एबा पन्चायत डिपार्टमेन्टआव स' नोंथांमोना पोस्टिं जायो अके दा मेक्सिमाम नोंथांमोना जायफ्रा साख्रि मोनगोन नेक्स्टआव स' नोंथांमोना गावनि ब्लक डेभेलपमेन्ट अफिसाव नोंथांमोना पोस्टिं जायो अके हमना ला Gr.IV बेनिफ्राय Gr.III थायो स' नोंथांमोना मोनगोन जेरै हमना ला एग्जाम्पल स' ग्राम सेबक थागोन Gr.III लेभेलाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि GPC थायो अके GPCबो थाबाय बेनिफ्राय JRS थाबाय एन्ड बेनिफ्राय देरसिन पस्टआ गोबां दंबावो स' नोंथांमोना बेयाव गोबां मोनगोन जेरै इन्जिनियार मोनगोन एन्ड बेनिफ्राय एकाउन्टेन्ट मोनगोन आरो लोगोसे जुनियर एसिस्टेन्ट मोनगोन बा नोंथांमोनाहाय MIS मोनगोन स' बेनिफ्राय एसिस्टेन्ट बिडिअबो मोनगोन दाखालि बावै गोबां थांबाय बाट देग्लायबो थाबावनो हागौ स' नोंथांमोना मोनबावनो हागौ एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव स' नोंथांमोनाहाय इन्जिनियार लाइनाव मोनगोन जेरैहाय जुनियर इन्जिनियार दङ बेनिफ्राय एसिस्टेन्ट दङ बेनिफ्राय एग्रिकालचार इन्जिनियारिं दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्टेन्टफ्रा गोबां थागोन एन्ड बेनिफ्राय स' गोबां रोखोमनि पस्टआ थाबावगोन बिनि अनगायैबो स' नोंथांमोना मोननो हागोन दा जियानो जा अल दा बेस्ट थाबाय नेक्स्टनि थाखाय जायनोखि PnRDआव मावनो गोसो दङ स' नोंथांमोना 1000 भेकेन्सि आपकामिं फैगासिनो दङ ADRE 2.0आव स' जेब्ला अफिसियेल नटिस फैयो जुलाइ दानाव स' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट